खुलुमबाय दिनै माग दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान दुलाराय बुहुमजों लोगोसे बिटिआरनि दाब दाब ओनसोल आरो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव दिनै माग दाननि नैथि मंगलबार थामहिनबा गोथार बाथौ सानखौ फुंबिलि समनिफ्रायनो मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनाय बायदि बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार नोगोरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल कालचार रिसार्च सेन्टारावबो बेबायदिनो दिनै फुंबिलिनिफ्रायनो गोथार बाथौ सानखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों बानजायदों। बे समावहायनो आं दिनै दंफैयो जे गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदि देग्लायबो बाथौ ट्रेडिशनेल कालचार रिसार्च सेन्टाराबो गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै फुंबिलि समावहाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों आर'ज गाबनायजों लोगोसे मुलुग गोजोन न'खर गोजोन आरो बुहुम गोजोननि थाखाय मोनसे आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबनाय हाबाफारि बानजायदों। बे समावनो आंजों लोगोसे दङ केमेरा पार्सन केमेरा पार्सनखौ बिथांखौ दिन्थिनो खावलायदों। बे समावहाय बे नुथायानो जाबाय बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल कालचार रिसार्च सेन्टार, जि सेन्टाराव गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिनाय बायदि देग्लायबो गोथार बाथौ सानखौहाय मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। बे समाव बयबो बाथौ सिबियारिफ्रा खौसे बाहागो लानाय आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबनायखौ बे समाव जों नुनो मोन्दों। बे समावहायनो जे दिनैनि गोथार सानाव बाहागो लाफादों बावखुंग्रि बिटिसि TLCCनि चेयारमेन सन्जय नार्जारि बिथां। जोङो बिथांनिफ्राय दिनैनि गोथार सानाव गोथार बाथौ सानावहाय बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनो लुबैदों जे बाथौ धोरोमारिफ्रा गोबाव समनिफ्रायनो माग दाननि नैथि मंगलबारखौहाय बाथौ बोराइनि जोनोम सान महरै फालिबोदों। बेबादिनो दिनैबो फालिदों। बे समावहाय जोंजों लोगोसे दङ सन्जय नार्जारि बिथांनिफ्राय जोङो मिथिनो लुबैदों दिनै जे बुहुमनाङैनो फालिदों आरो क'क्राझारावबो फालिदों गोथार बाथौ सान। मा बुंगोन नोंथां? गिबिथाराव दिनै बाथौनि गोथार सान, बे गोथार सानाव आङो गासै बुहुमनि बाथौ सिबियारि बिथांमोननो आङो गिबियाव खुलुमनाय सिबिनाय आं बावहरग्रोदों। बाथौआ जोंनि बर' हारिनि गिबि आरो गाहाय धोरोम। बियो बर'फोरा जोनोम जानायनि उनाव जाय जोङो संसार जाबोनानै जोंनि समाजखौ दैदेनबोनाय, बेनिफ्रायनो जोंनि आजै आजौफोरा बे बाथौखौ सिबिबोनानै दिनैसिम बे बाथौआ बर' हारिनि गाहाय आरो गुदि धोरोम जानानै दङ। बियो दिनैहाय जोङो मोनसे अर्गेनाइज फर्माव जोङो फैगासिनो दङ आरो बे हिसाबैनो दिनैहाय जोंनि जे बाथौआ मोनसे धोरोम हिसाबै बेहा मोनसे थिथि बा सान थानांगौ। बे हिसाबै जोङो सरकारनिफ्राय दिनैनि बे माग दाननि गिबि मंगलबारखौ जोङो नैथि मंगलबारखौ जोङो बाथौ सान हिसाबै जोङो गनायथि मोननो हाबाय। बे हिसाबैनो दिनैहाय माग दाननि नैथि मंगलबार दिनै गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सानाव क'क्राझार जिल्लायाव थानाय बे बागानसालियाव जे बाथौ थानसालि दङ, जों बे बाथौ थानसालियाव जोंनि बाथौ सिबियारिफ्रा फैनानै दिनैहाय बे बाथौ सानखौ फालिदों आरो जोंनि जे बाथौ जे धोरोम, बेखौ धोरोमनि जेरै नियम निथि बादियै जेरैहाय जोंनि सिबियारिफ्रा बेयाव ज' फैनानै दिनै जोङो आनान गसाइ इसोरखौ बाथौ बोराइखौ जोङो आर'ज गाबदों आरो आसा खालामदों जोंनि इयुन समाव नैबे मोनसे थानसालिया मोनसे साबना हामना महराव मोनबाय आरो बेबायदियैनो जोंनि बे बाथौ धोरोमा अराय थांनानै थागोन आरो बुहुमाव गेवलांसारगोन होननानै आङो मिजिंथियो। बाथौ धोरोमाव मोनसे अर्थ दङ, हा दै बार अर अख्रां। बे मोनबा तत्वखौ लानानै बाथौखौ बेस खालामनानै सिबिनाय जायो। बे बिथिङाव नोंथाङा बियो जोंनि बर' बोराइनि जे राव खंबा होनदों, थाइगिर बिखुङा खंबा होनदों, बाथौनि बान्दोबा होनदों, सिबुंनि गुदुङा गरंबा होनदों। बे हिसाबै जोंनि जे बर' बोराइनि जे मोनसे निति, बे मोनबा थयथ'जों दाजानाय आरो बे बाथौनि बिथाजोंनो दिनै बे बाथ्राया फैदों आरो बेखौनो मानिनानै दिनै बाथौ सिबियारिफ्रा बाथौ धोरोमखौ सिबिगासिनो दङ। धन्यबाद थाबाय। बिथाङानो फोरमायथिदों जे गोदो गोदाय आजौ समनिफ्रायनो बर'फोरनि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौहाय हा दै बार अर अख्रां मोनबा तत्वखौ बिथा खालामनानै दिनै बाथौ सिबियारिफ्रा सिबिबोदों। बेबादिनो दिनैसिमबो सिबिगासिनो दङ। बे बाथौ धोरोमजों जड़ित दङ जों मिथिनाय। मा बुंगोन दिनैनि सानावहाय? दुलाराय सुबुं माहारिनिसिम, दुलाराय बर' माहारिनिसिम दिनैनि गोथार बाथौ साननि आंनि गोसो गोरबोनि
गाहाम हामलायनाय खुलुमनाय सिबिनायखौ आङो बावहरनाय जाबाय। दिनै माग दाननि नैथि मंगलबार, बे नैथि मंगलबार साना जोंनि बर'नि थाखाय मोनसे गोथार सान। मानो होनोब्ला दिनैनि साना गोथार बाथौ सान। बर'नि गुदि धोरोमानो जाबाय बाथौ। जोंनि मोनसेल' बर'नि बन्द' सान हिसाबै गनायथि मोननाय सानानो जाबाय दिनैनि सान। ओंखायनो दिनैनि सानाव जेसेबांखि बर' माहारिफोर दं, जेरावखि थाया मानो, नेपाल होन, वेस्ट बेंगल होन, अरुणाचल होन, जेरावखि थाया मानो भारत हादरनि खना खनला थानाय बर'फोरा दिनैनि सानखौ गोथार बाथौ सान हिसाबै गाजा गोमजायै फालियो। थिग बेबायदिनो जोङो दिनैहाय क'क्राझारनि नैबे बाथौ थानसालियाव जोंबो गाजा गोमजायै जोङो खुंफुङो। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोङो खुंगासिनो दङ आरो इयुनावबो जेब्लासिम जोंनि बाथौ धोरोमा बे मुलुगाव थांनानै थागोन, बर' हारिया जेब्लासिम थांनानै थागोन, अब्लासिम जोङो बे मोनसे जोंनि गोथार सानखौ जोङो फालिलांबाय थागोन। बे जाबाय मोनसे धोरोमारि गोथार सान, बाथौ धोरोमजों लोब्बा गोनां बे मोनसे गोथार सान। आं दुलाराय बुहुमनि बर'फोरखौ खावलायनो लुबैयो, जोंनि बर'नि गुदि धोरोमानो जाबाय बाथौमोन। समनि थिननायाव, समनि हांख्रायनायाव मोनसे समावहाय जोंनि बर'नि धोरोमा आलाय सिलाय जानानैसो गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायलांदों। नाथाय जियानो जाया माथों, गुबुन गुबुन धोरोमावनो थाया माथों, सोरबा खृष्टान होन, सोरबा हिन्दु होन, सोरबा संकरि होन, गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायलांदोंब्लाबो बे मोनसेल' जोंनि गुदि धोरोम, गोजाम धोरोम, बे धोरोमखौ जोंनि बर'नि मोनसे आंगो धोरोम होननानै आजावनानै गनायथि लानानै मान होनानै जाहाथे बयबो सिबियो। जायखि धोरोमावनो थाया मानो जोंनि बर'नि मोनसे आगोमा धोरोम होननानै जाहाथे मान होयो। आं बेखौनो खावलायनो लुबैयो। गोजोन्थों।